खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि सादिकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा टप 3 आरो रुंसारि प्रकृत दैमारि बान्था मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। मायथाइनि Hslc आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानाय सादिकेजुलि ओनसोलनि फरायसाफोरखौ सादिकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै बाटासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव मान बावनाय जायो। सादिकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरद बसुमतारीनि मासि लानानै दैदेननाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर'आ। लोगोसे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि हदानन्द ब्रह्मआ। लोगोसे बाहागो लायो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारिया आरो सादिकेजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रादाय बसुमतारी। गुबुन गुबुन फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बाहागो लायो। NEP एबा गोदान सोलोंथाइ बिथांखिनि सोमोन्दै फरायसाफोरनो फोरमायनानै होनायजों लोगोसे इयुनाव माबोरै दावगालांनांगौ बेफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनानै होयो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर'आ। दिनै 2 मे बेवहाय जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि बर' थुनलाइ आफाद सादिकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफाद दाजेननायनिफ्राय जोङो जायफोर 10 थाखोआव उथ्रिसारनाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय बेखौ बरायबोबाय थानाय जादों। दिनैबो जोङो नैबे 2024 मायथाइयाव जायफोर फरायसा फरायसुलिफोरा गोजौ फरायसालि जोबथा आनजाद एबा मेट्रिक थाखोखौ उथ्रिसारबाय बेखौ जोङो दिनै बरायदों। देग्लाय जोङो सेथि थाखोआव उथ्रिसारनायखौ मोननो हादों 42 सा। बे 42 साखौ जोङो दिनै बरायनाय जाबाय। बेनि गेजेरावनो जोङो जोंनि जि थिखानाय टप 3 बेखौबो जोङो बरायबाय। लोगोसे जोंनि सादिकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव जाय फरायसाया बर' आयदायाव बांसिन नम्बर मोननाय बेखौ जोङो रुंसारि प्रकृत दैमारि फरायसा थुलुंगा बान्था होनाय मोनसे जोंहा दङ, बेखौबो जोङो दिनै होनाय जाबाय। दा बेवहाय बेखौ बुंनो लुबैदों, बेवहाय जोङो दिनै गाहाय आलासि महरै जोंनिनो बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर' सारखौ जोङो मोननो हादों। लोगोसेनो बे हाबाफारिखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां हदानन्द ब्रह्म बिथांखौ जोङो मोननो हादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव जोंनि माखासे बोसोनगिरिफोर लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमल कुमार मोसाहारि बिथांमोनखौ जों मोननो हादों। लोगोसेनो जायफोर फरायसा फरायसुलिफोरा उथ्रिसारबाय बिथांमोननि गारजेन लोगोसे बाटासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि माखासे 9 थाखो आरो 10 थाखोआव फरायनाय फरायसुलिफोरखौ जोङो मोननो हादों। सादिकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै बाटासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनायनि हाबाफारि लादों आरो बेयाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों। मानोना जोंनि जाखांफुनाय लाइमोन फरायसाफोरखौ दिनै आथिखालनि जि नेशनेल इडुकेसन पलिसि बेनि माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनायनि गोनांथि दंखायोमोन आरो लोगोसे बिथांमोननि गोदानै गोजौ सोलोंथाइ लानायनि जि जुरिजेननाय बे समावनो मोजां दिथा होनो हायोब्ला इयुनाव बिसोरनि मोजां जायो आरो बेनिखायनो बे जाफुंसार जानाय फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आं। ना बे ओनसोल लायै ओनसोल माखासे ओनसोलफोराव देग्लाय रिजाल्टआ बारा मोजां जायाखै जानो हागौ, किन्तु अभारअल जुदि जों आसामनि थासारिखौ नायो स्टेटासखौ नायो अब्ला सेबानि रिपर्ट बायदियैनो आसामाव STPफ्रानो बयनिख्रुइ बांसिन जौखोन्दोनि फरायसाफोरा पास जानो उथ्रिसारनो हादों। थामहिनबा हारिसाफोरनि गेजेराव बाहागो राननायाव STफोरानो बांसिनै पास जानो हादों आरो लोगोसे चिरां जिल्लाया आरो बेजों लोगोसे बाक्सा बेफोर जिल्लाफोरा मोजां एबार फिथाइ होनो हादों मेट्रिक आनजादाव।
उदालगुरियाव खमसिन जादोंब्लाबो एभारेज हिसाबै बर' मैखोम ओनसोलफोराव बड'लेण्डनि जिल्ला माखासेयाव मेट्रिकनि आनजादा मोजां जादों, रिजाल्टफ्रा मोजां जादों आरो जोंनि सनितपुर बिश्वनाथावबो बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनि बिसाना गोबाङानो उथ्रिसार जानो हादों। बिथांमोना आरो बांसिन जोथोनै फरायनांगोन मानोना नेशनेल एडुकेशन पलिसिया माखासे गोदान गोदान आरो सोलायनाय लाबोदों। फैगोन बोसोरनिफ्राय जिहेतु हाई स्कुलाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि सायाव स्किल पेपार फैगोन, बिनि सोमोन्दै जोंनि फोरोंगिरि गार्जेन गासैबो एवेर जानांगोन आरो गुबुन फारसेथिं कलेजाव जाय सोलोंथाइ होबाय थानाय जादों, देग्लायनिफ्राय आसाम सरकारा कलेजफोराव BA, BSc आरो BCom फरायनायजों लोगोसे इन्टिग्रेटेड टिचार्स एडुकेशन प्रग्राम होनाय गोदान मोनसे कर्सबो खुलिफानो नाजादों। दा जोंनि फरायसाफोरा जुदि बै गावसोरनि जि मेन कर्स BA, BSc, BCom जिखि फराया मानो बेजों लोगोसे जुदि इन्टिग्रेटेड BEd थामहिनबा इन्टिग्रेटेड टिचार्स एडुकेशन प्रग्राम बे कर्सखौ फरायफायाब्ला 2030 सननि उनाव रावबो फोरोंगिरि जानो थाखाय इलिजिबल जानाय नङा। दा फोरोंगिरि मावनायाबो मोनसे प्रफेशनेल कर्स जाबाय। दा बेफोर गोदान गोदान बाथ्राफोरखौ फरायसाफोरखौ मिथिनाया गोनांथि दं। जों नुनो मोनो माखासे फरायसाफोरा HSLC आनजादाव मोजाङै रिजाल्ट खालामो, नाथाय कलेज लेभेलाव थांनानै गाज्रि। बेनि जाहोना जाहैबाय जेब्लासिम स्कुलाव फरायो अब्ला बिमा बिफानि थोंजों दैदेननायाव बिसोरनि बेंनायाव स्टुडेन्टफोरा थायो आरो कलेजाव एडमिशन लाहैनानै हस्टेलाव थाहैनाय एबा गुबुन जायगायाव मेस खालामनानै थाहैनानै फरायनाय, बेयाव थोंजों बिमा बिफानि दैदेननाया थाया। दा बेनि थाखायनो माने एखम्बा स्टुडेन्टसफोरा गुबुन लामाजों दैथिंजायो आरो फारसेथिं कलेजाव स्कुल बायदि माखासे रेगुलेसन थाया, बेहाय एसे फ्रि माने क्लासनि अपसन थायो। ओंखायनो गोबां स्टुडेन्टसफ्रा नांगौ बायदि क्लास लायालासेनो नांगौ बायदि फिथाइखौ बिसोरो मोननो हाया। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ' मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।